जोंनि सेन्ट्रेल कमिटि इउपिपिएल जोंनि बिटिआर चिफ मानगोनां प्रमद बर'नि दैदेननाय सरकारनि बिथोन बायदि आङो बिथांमोननि दायित्व होनाय बायदि आङो बे भेरगाव जिल्लानि इनचार्ज आङो दायित्व मोनदों। बे हिसाबै आङो बे भेरगाव जिल्लानि मैयानिफ्राय मोनफ्रोमबो ब्लकखौ जोङो बिथांमोननिफ्राय लोगो हमनायजों लोगोसे जोङो मा मा सोलिबाय थादों जिल्लानि बा ब्लक लेभेलाव बेखौ जोङो सावरायनाय गेजेरजों আৰু বৰ্তমান কি আছে, মেজৰ সমস্যা কি আছে, এইটো কেনেকুৱা কৰাব পৰা যায়, মেজৰ সমস্যা। दैदेनगिरिफोरखौ फोजाखांनायनि हाबाफारिखौ जों लादों। बेजों लोगोसे जोङो बहाय बहाय मा मा जेंना जोंहा नुजाथिदों बेखौ जोङो सावरायनानै बा सावरायनायनि गेजेरजों बिथांमोनखौ जोंनि इउपिपिएल दला जाहाथे বা আমাৰ MCLA थांनाय 2 बोसोरनिख्रुइ बे फैगौ जोंनि बिसायख'थि जि नुजाथिदों बेयाव जाहाथे मोजाङै जोङो তেনেকুৱা চিষ্টেমত আমি কিছুমান কাম কৰিব লাগে। जि हास्थायदों बा जोंनि আৰু যদি তেনেকুৱা लकसभा इलेकसननिफ्राय जोङो কৰা নহ'ব তাত। जि আমি যদি membership drive एबा गुबुन गुबुन जोंनि जिल्लानि बिबानगिरिफोरखौ लानानै जाहाथे जों मोजां मोनसे फिथाइ मोननो हायो बेबायदि जोङो आसा खालामनानै बायबा जों नाजानायखौ जोङो आराम्भ खालामदों। गासैबो थिगानो दं, मानो होनब्ला जोङो बे रुलिं सरकारनि जोङो गासै बिबानगिरिफोर आरो बिथांमोनखौ जोंनि जिल्लानि एबा जोंनि बिटिआरनिफ्राय थिसननाय हिसाबै गासैबो एक्टिभाव दङ, आं बेखौनो सानदों। आरो गासैबो एक्टिभलि आंजों लोगोआव दंफायो आरो आंजोंनो गिदिंफादों हिसाबै जों सानदों फैगौ जि बिसायख'थि गुबुन गुबुन दोलोफ्रा जेरै देखायदोंब्लाबो माबा माबि रेलि खालामना देखायदोंब्लाबो जोङो जोंनि जि मोनदांथियाव बिसोरो जेबो माने देरहानायथ' बाद हो, बिथांमोना भटखौ मोननाय नङा होननानै आं सानो। बेसेबां सैथो? फेलार माने बिथांमोननिया फेलार जायाखैमोन दा जों मानो दाथ' डेभेलपमेन्टआ जों माथो बिटिआर माने मा होनोमोन सुक्ति खालामनो गोनां जाखो नङा होमबा? बे फेलार नङा, बेयो जों साक्सेस जादों होननानै जों बुङो। मानो होनबा बिथांमोननि माने साक्सेस जायोमोनब्ला जोङो मानो गोदान सुक्ति खालामनो गोनां जायोमोन नङा होमबा? बे मोनसे आरो बिथांमोना मा होनोमोन दिनैसिम मा मावदों बेथ' मा सान्तियानो गैयामोन नङा होमबा? दिनै मामुलि फिसा फिला दाखाइट सिखावखौ सोरबा फिसा फिला एनकाउन्टारखौ बिथांमोना मोनसे जाहोन लानानै फेलार बुंनाया बेथ' दुखुनांथाव आरो मुगैथाव। आरो दा जोङो बे प्रसासनिक खामानि बेखौ नोङो सरकारखौ दाय होनायालाय बहा जुक्ति जागोन? जों साक्सेस जादों होननानै बुंगोन, मानो होनब्ला सरकारा गुबुन गुबुन जोंनि जे सिगां आनएमप्लयड जानाय बा सानैखौफोरबो IIT फोराव डक्टरेट फरायनो माबा फरायनो जेबोआनो गैयामोन, माने थाग थियारि होननायाथ' गैया, माने एबसुजोंबो सोमोन्दोआ मोजां नङामोन, साहित्यजोंबो सोमोन्दो मोजां नङामोन, मात्र बिसोर फान होयो होननानै साहित्य सभाफोरखौ बुंनो एसे माने बिथांमोननि गावनि प्रतिनिधिखौ होयोमोन। खिन्थु मा होनो दिनै जोङो साक्सेस ओरै बेबायदि बुंगोन जे जोङो गोबां गेलेगिरिबो दिहुननो हाबाय, गोबां माने मा होनोमोन IIT बो थिसननो हाबाय, डक्टरनि माने थिसननोबो हादों, आरो लोगोसे माने UPSC नि जि बेफोरबो जोङो साक्सेस बुंनो हागोन। बेखौबो जोंनि सानेक' बायदि दिल्लीयाव जों फ्रि कचिं होगासिनो दं। लोगोसे बड'लेण्डआव जोङो NDFB नि जे सुक्ति बिथांमोनाबो बेयावनो साइन होदोंमोन, खिन्थु बिथांमोना फेलार मा वर्डआव बुंदों बेखौ जों बुजिस'वाखै, खिन्थु। डेभेलपमेन्टआ दाबो जागासिनो दं आरो जाबाय थागोन। आरो बिथांमोननि जि थालांनाय हाबाफारि, बिथांमोना लाइबिलिटिसखौनो 29 30,000 crore बायदि दोनबाथ' आरो फेलार बिथांमोना, खिन्थु बेफोर लाइबिलिटिसखौ जोंनि सरकारा होगासिनो दं आरो बेखौनो बुंगोन आरो जों साक्सेस जागासिनो दं होननानै बुंगोन। खालिंदुवार ब्लक कमिटि UPPL नि जों मावथिफोर लोगो हमलायनाय मोनसे हाबाफारि दंमोन आरो बेनिफ्राय बे हाबाफारियाव जों खाफाल गोनां, जोंनियाव गारजेन हिसाबै दैथायहरजानाय सेन्ट्रेल कमिटि UPPL दोलोनिफ्राय बिथां सार अनजालु बसुमतारी बिथांखौ जों दिनै बरायदों। बरायनानै जों मोजां मोनदों आरो बिथांखौ जों मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांजों जोङो खौसेयै जों खामानि मावनानै जोंनि खालेंदुवार ब्लक कमिटि UPPL बेखौ जोङो सिगां फारसे आवगायलांनो हागोन, बे जोंनि मोनसे फोथायनाय फैदों आरो खामानि मावनो थाखाय जा माने मोजां खाबु जादों होननानै आङो दिनै बुंगोन। जों जिखिनि प्रतिश्रुति होनानै परिबर्तननि खोथा लाबोनानै जिखिनि खामानि मावदों 2 बोसोरनि गेजेराव UPPL हान्जाया मोनसे सरकार खालामनानै बेथ' जथेस्थ' खामानि मावदों। बेखौ जायफोर बेरेखा हान्जा बिरोधि दल बिथांमोना जिमानखि बुङा मानो बिथांमोनाबो मिथिगौ, खिन्थु बिथांमोना माने जिहेतु गावनि दोलोखौ हमथाना लाखिनांगौ जाबाय नालाय, बेनिखाय बिथांमोना बुङाबाबो राहा गैला। खिन्थु बिथांमोनासो बांसिन माने UPPL दोलोनि जि सरकार, बे सरकारा जे खामानि मावनो हादों बिथांमोना माने बिथांमोनासो बांसिन मिथियो मोजाङै जे गमामायैनो 2 बोसोरनि गेजेराव जायखौ बिथांमोना 17 बोसोराव खामानि मावनो हायाखैमोन, बेखौ बे दोलोआ जे माने खामानि मावनानै रायजो राजाखौ रायजो राजानि बा गथै माने जे BTR ओनसोल, बे BTR ओनसोलखौनो मोनसे जौगानाय लाबोनो हादों खम समनि गेजेराव, बेखौ बिथांमोना माने गोसोजों गनायदों खिन्थु खुगाजों बुंनो गोसो जायाखै। आरो बुङोब्ला बिथांमोना निसय आरो दिनैनिफ्राय दिलेट जालांगोन माने।